संख्रि जुरा आयु जि मोजां मोनो आं यालै ना एवनाय जानो बायो लोगोफोर नै मादैया ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय एन्जर सावनानै मोनदोंहाय देखायलायासै आङो माबा माबिफोरखौ ओमफ्राय बोफ्लेनानै सिफ्लेनानै जानोसै सावदोंसो नालाय आदैया एन्जर बुंगा एन्जर बुंगा इंगिनिबो नङा बाथासिदाबो नङा बुंगासो हांनानै जाबा गोथावसिन मोनजायो लोगोफोर वाव आथिं फिसाखौबो गारनो रोङाखै दा सोरबा सोरबा नुग्राफ्रा नुहुरगोनलाय बावलायलाङोहाय हाखु दाखुनो यामि यामि मानो गारनो मोननो गैयि जिरादखौलाय गारा आथिं उथिं ओइ लांफैद' सोर सोर जायो फिसाजोआ जाना जायाथाय जाया sonapwr सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ आंबो लानोसै गैया दथामल' ओंखाम खहाबनायनि लोगोफोर ओंखाम खहाबनायनि बेखौनो सोलाय दोनला गरसि फाजा ओमफ्राय नङा दै गरसिया ओमफ्राय न' होथारनोसै मादैया आख्रमननो गुदुंथार ओंखाम उखैनानै थैनोसै लोगोफोर बिराद ओंखाम उखैबाय आं मानो होफैबावखो आंलाय गावना एसेल' गैखाया बेनो ओंखाम खहाबनायनिसो बोराया एक्सारसाइज जानायनि थाखाय जावदों ओमफ्राय एन्जर गुदुंनानै कफियाबो लकेलनिमोन ना बिराद गोथाव लोगोफोर सोर सोर एन्जर सावनानै जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थालाय आं हले बिराद गोथाव मोनो दाउसा फिसायाबो सावनानै बिदि लागायनानै जाबा बिराद गोथाव मोनजायो दाउसा फिसाखौबो ओमफ्राय उदैयाव बिदै गोनांलाय थैसाफोरा सावबा बिराद गोथाव मोनजायो जि बार फैबायलै गैलालै आयो मासि बार बारदोंथाय फागुन मास मालाय देवलनि आबिर गेलेफैनोसैलाय कफिया लोंग्रा गोथाव जागोन आरो गोथाव दं आलुआ जि मोजां मोनदों गोमो गोमो लोगोफोर आंहा फिसा प्रग्राम दं जायंनि दै सारनाय बावसो थांनो नागिरदोंहाय बास गाखोना थांसै बेसेबांबा गोबावनि उनाव बास गाखोनोसै मादैया बेखौ मोनसे लाबाय बेखौ लाबाय
नै मादैया बासनिफ्राय ओंखारफैबाय आलासिनि न'आव सफैबायानो ससेल' थाबायनांसिगौ मोजां गामिफोराव फैबाथाय नैबे हाग्राखौ मोजां मोनो आं जि मोजां मोनो आं बिबारफोरजों देलायनो नै फैलायबाय जानाय लोंनायावसो नै टमेट'आबो रेडि जाबाय मालाय ओंखाम रेडि जाबाय आरो बेदरखौ लाब्रा नुबाय ओमफ्राय नैबे दालि मोनजोबथारबाय ना मालाय मादैया नै माबा संगासिनो ना आयु हाबाब फ्राय सुगारनांगौ आयु जि संबाय बेखौ माजों मादै ओरैनो भाजि फ्राय दाख्लै साला नाखौ नोंसोर सारखुमाजोबदों ना मा संखो बावद'द' आयौ नै बिबु बिथै बरिया आरो ना खर' दंबावो नै जानांगौ मावनांगौ दांनांगौ ना मादै थांनांगौ दाउबो खानोसो फैखादोंहाय नै आलासिफ्रा बिजामादैखौ बिखुनजोफ्रा बिदि होनखाय अननायजोंसो होनो आरो नोंखौ बेरा अनब्रेबाय नालाय बिखुनजोआ बारा जादोंसै दे अमा खाजि जाबाय नै अमा खाजि बारा जादोंसै जा गोथाव बेदरा ना गोथाव जादों अमाया नालाय फाग्ला दिसखाय गोथाव जाखायो लायनो ओंखाम मोनजाबाय आंहा जाथ'वाखै आं जायालै ना एवनाय जानो बायो गोथाव जादों आयं सना आंनि जिउ आमाय थुखोल गोथाव जादों टेस्टि आयु भिडिअ ओंखारनो नागिराहाय बियो खम नंथारा ओंखारनो नागिरलायबावा थाबथालायो सेंग्रा देराखैना मालाय बयहाबो जाजोबथारो मा जाखोथाय ओंख्रिया ना ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय बानलु टमेट' ना संख्रि बानलु संख्रि जुब्रा आयु गावहा जि साइज मिलियो एसे मोजां मिलिबावलाय संख्रिसो मा गामिनिथाय गावहा खिथादो बाल रजंगुरि हा रजंगुरि मुराबारि रजंगुरि ए दे औ सालाकाथि रजंगुरि टिकल प्लेसनिस आयु मालाय गावहा जि मोजां रायलाय रोंगौ दे गोथाव जा जागासिनो आंनि भिडिअखौ नायना होब्रा सनाफोर नङाबा मन्त्रिबो सना आंना बियानै फिसानि माबायावहाय दै सारनायाव जागासिनो दं जानाय आइटेमफ्रा बुरजाथार ना आइटेमा बुरजा नाबो दं बेदरबो दं दे जादो दे नै बिस्रालाय माला गोथाव नामा ओंख्रिफ्रालाय दाउ जादों र'आ ना जादों गोथाव जादों ना दे जादो दे खालामखानोसै ओमफ्राय आं खाजिखौनो बुरजा जाखानोसै जाला ओंखामखौ मोनजासै आं ओंखाम जाबा खिग्लि नालाय बेखायनो खाजिखौ बुरजा जानोसै नैबेहालाय मा जायोमोनलाय बाजै नोंहाथ' दुनियानि लेट फैदोंहाय बाजै दे जादो दे नै बेहा बुरैफोर आंनि बिमा मा लाखो बुरैफोर रायसना माबा बिथैजों माबाजों एवनायखौ जागासिनो आरो नाबो दे जादे दे आरो नै लोंबावनोसै लोङाबा माथोबा लोंनांगौ लोंथारनांगौ लोंग्राफोरासो माथो हनै टनटना ना न'आव मावनाय नालाय गोथावथार जोंहा नै बे नानिनि दै सारनाय जाफैदों आंनि आयं सना लोखि गावदांनि आंनि अखिनि माबा जाफैदों दै सारनाय दैखौ उरै सारोनो ना नै बिमानो रोंखागौ नै आदैया जोंहा सालथाया बिफाया बेनो जोंहा सालथाया